Hello friends, बरायबाय Bodo Job Info YouTube चेनेलाव आसा खालामो गासैबो मोजां दङ दा गोबां कमेन्ट्स आरो गोबां डिमान्ड खालामदों BTC फरेस्ट डिपार्टमेन्टनि सिलेक्शन प्रसेसखौ नांगौ रानिं खालामनाय एग्जाम एन्ड बेनिफ्राय पोस्टिंनि सायाव एग्जामा माबादि जागोन फिजिकल टेस्टआ माब्ला जाथावगौ बेनि सायाव एनालाइज खालामगोन बेखायनो भिडिअखौ नोंथाङा फुल नायजोब अब्लानो बुजिगोन स्किप खालामनाङा दा खायसे फुल भिडिअ नाया कमेन्ट्स खालामग्रोयो बेखायनो रिक्वेस्ट खालामदों Bodo Job Infoनिफ्राय नोंथांमोना भिडिअ नायग्रोजोबदो दायो अब्लानो A to Z नोंथांमोना मिथिगोन फरेस्ट डिपार्टमेन्टनि सिलेक्शन प्रसेसखौ दा लोगोफोर जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामना लानो हागोन जेब्लायबो साख्रिनि आपडेट लोगोसे सरकारि स्किम लननि सायाव नोंथांमोना माने आपडेटखौहाय मोनबाय थानो हागोन दा गोबाव खालामा जों थांग्रोनो फार्स्टआवनो BTCनि अफिसियेल साइटआव बेनिफ्राय जोङो बायदिसिना जों एनालाइज खालामगोन आपडेटखौ नायगोन जे मा कन्डिसन दायो सोलिगासिनो दङ दा जों फैबाय BTCनि अफिसियेल साइटआव आरो बेनो जाबाय bodoland.gov.in दा बेयाव जोंहा थांनाय बाराव JAA पोस्ट साख्रि ओंखारदोंमोन ग्रेड 4 फैदोंमोन माने ग्रेड 4 एडमिट होआखै JAA पोस्टनि साख्रिया एपइन्टमेन्ट लेटारखौ राननाय जाबाय ओके बेखौ मिथिखादों जानांगौ नोंथांमोना दा बै फर्मखौहाय जेब्ला जों अफिसियेल साइटआव मोनदोंमोन बेनिफ्रायनो जोङो डाउनलड खालामनो हादोंमोन नाथाय फरेस्ट डिपार्टमेन्टनि अफिसियेल नटिसआ दासिमबो बेयाव रिलिज जायाखै जायनि जाउनाव जोंनि गेजेराव गोनो गोथो जागासिनो दङ बबेयाव हैनांगौ आरो बोरै हैनांगौ दा गोबां कमेन्ट्सआ कमना बेनो बबेयाव हैनांगौ नोंथांमोना पोस्ट अफिसाव साबमिट खालाम स्पिड पोस्ट खालाम बेनिफ्राय IPO नोंथांमोना खालाम सोरनो हरनांगोन बेनो जाबाय CSB नोंथांमोना CSB मोनदों एड्रेस मोनखादों नोंथांमोना आंनि सिगांनि प्रिभियास भिडिअ एप्लाइ खालामनायाव नायबानो जाबाय डिसक्रिप्शनाव गासिबो डिटेल्सआव दङ नैबे CSBनि एगेन्स्टआव नोंथांमोना पोस्टिंखौ हरनांगौ अके पोस्टजों हरबानो जाबाय बेनिफ्राय IPO खौ 100 रुपिसनि हरनांगोन एन्ड एनभेलपआव सोनानै एनभेलप नोंथांमोना फिसा मोनसे सेल्फ बेखौ हरनांगोन थाइबानि पस्टेल स्टाम्प थायो बेखौहाय नोंथांमोना हरफानांगोन थाइबानि पस्टेल स्टाम्प हरनांगोन जाहाथे नोंनाव बियो कल लेटारा बेक फैफिनो जेब्ला एडमिटआ होयो ओके बे जाबाय मोनसे बिग आपडेट स' बेनिफ्राय जों जि दायो नटिसखौ मोनगासिनो दङ बे जाबाय मोनसे सर्ट नटिस जाय सर्ट नटिसआव माखासे डिटेल्सआ दंग्रोयो आरो खायसे गैया दा बेखायनो एसे गोनो गोथोआ जोंनियाव सोलिगासिनो दङ स' बेनिफ्राय एप्लाइआ जाबायना जायाखै स' बे एप्लाइ जागासिनो दङ लास्ट डेटआ 3 एप्रिलसिम थागोन बेखौ आं नोंथांमोननो फिन खनसेबाव एनाउन्स खालामबाय 3 एप्रिलसिम नोंथांमोना साबमिट खालामबाय थानो हागोन डाइरेक्ट थांनानैबो हैनो हागोन आरो जुदि हैयाबा स्पिड पोस्ट खालामना हर IPO दानांगोन नाथाय नोंथांमोना ट्रेजारि दानोबा क'क्राझारावसो बेयाव थांनानै दानांगोन दा बेखायनो जोंहा बयहाबो माने थांनो हानायनि फेसिलिटि गैया बेखायनो जोंहा मा IPO दानदो बेनिफ्राय नोंथांमोना पोस्ट अफिसजोंहाय हरदो अके बे जाबाय क्लियार देन फैबाय जों दानिया नायनोसै सिलेक्शन प्रसेसआ बोरै जागोन बे BTCनि साख्रियाव जेराव पोस्टआ 414 दङ जों बेखौ दानिया नायनोसै दा आं बेयाव लाबोबाय मोनसे रिफारेन्स बेनो जाबाय जेरावनाखि जों सर्ट नटिसखौ मोनगासिनो दङ बेनो फरेस्टार ग्रेड 1 आवहाय 84 दङ एन्ड गार्डआव 330 दङ दा स्केल फिया गासैबो सेम नोंथांमोना नै 14,000 निफ्राय 49,000 सिम मोनो आरो बेनिफ्राय ग्रेड पेआल' एसे बारा खम दङ दा जोंनि ग्रेड 1 SI लेभेलाव 6,200 बेनिफ्राय गार्डआव 5,600 नोंथांमोना मोनगोन आरो अके एन्ड रेंक वाइसआवहाय नैबे SI लेभेला देरसिन जाहैबाय स' बेनिफ्राय क्वालिफिकेसना SI आव डिग्री पास एनि डिग्री गोन बेनिफ्राय बैसोआ 18 निफ्राय 25 जेनेरेलाव बाट जोंनि STआ 5 बोसोर बारामोन नालाय बेखायनो जों मोननैबो पोस्टआव 30 बोसोरसिम नोंथाङा एप्लाइखौ खालामनो हागोन अके एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननिया बैसोखौ ओरैबायदि हमदों बेनो जाबाय 31 जानुवारि 2024 खौ लानानै नोंनि बैसोआ गोरोबनांगोन दा बेखौ नायोबा 31 बेनिफ्राय हमना ला 01 बेनिफ्राय 2006 उन्दैसिना माइनरा अके एन्ड बेनिफ्राय हमना ला देरसिना 31 हमना ला 01 बेनिफ्राय 1994 थ' बेखौ आं काउन्ट खालामदों नोंथांमोना खालामफिनबानो जाबाय गोरोन्थि जादोंबा निमाहा बिबाय एन्ड बेनिफ्राय दा जोंहा सिलेक्शन प्रसेसआव फैनोसै माखासे सिलेक्शन प्रसिडियर थायो दा जोंनि फार्स्ट स्टेजआ जाहैबाय जोंहा एग्जाम ओके एग्जाम जागोन एन्ड सेकेन्ड स्टेजआव जोंहा फिजिकल टेस्ट जागोन ओके फिजिकल टेस्ट जागोन एन्ड थार्डआव जाहैबाय भाइभा टेस्ट दङ दानिया एग्जामा बोरै जागोन ना दा एग्जामा फार्स्टआव डिस्ट्रिक्ट वाइसआव जानायनि चान्सआ दङ अके मानोना बे BTC नालाय गासै मोनबा डिस्ट्रिक्ट दङ डिस्ट्रिक्टआव एग्जाम जागोन अके दा जों बेखौ सानथ'दों बाट क'क्राझाराव जानाया पसिबल नङा मानोना हाजार एग्जाम सेन्टारबो आरो नांगौ जागोन देन बेनिफ्राय फैबाय दानिया फार्स्टआव 100 मार्क्सनि एग्जाम जागोन नेगेटिभ मार्किं बेयाव लिरनाय गैया अके दा बाथ्रा जाबाय जोंहा अफिसियेल नटिसआ गासिबो ओंखारजोबाखै नालाय बेखायनो एसे कनफिउसआव थाबाय थादों दा 100 मार्क्सनि एग्जाम आरो बे एग्जामा 3 घन्टा एग्जाम जागोन 3 घन्टा एग्जाम जागोन अके एन्ड बेनिफ्राय एग्जाम पास जाबासो माने काट अफ लानानै अके काट अफ लानानै जि काट अफ थाङो बेखौ लानानै फिजिकल टेस्टआव लिंहरगोन आरो बे फिजिकल टेस्टआव नोंथांमोना 26 हौवाफोरा बेनिफ्राय हिन्जावफ्रा 16 km माने थाबायनांगोन अके बेनो जाबाय 4 घन्टायाव नोङो थाबायनांगोन नों खारो ना थाबायबाय नोंनि खोथा नाथाय जायखिजाया टाइमावहाय नोङो सहैनांगोन अके थ' नोंथांमोना सहैनांगोन एन्ड बेयाव नोंथांमोनखौहाय डाइरेक्ट खारनो होआ एबा थाबायनो होआ बिनि सिगां नोंखौ मा नायगोन फिजिकल टेस्ट नायगोन एबा फिजिकल स्टेन्डार्ड टेस्ट होनना बुङो जेराव हाइटखौ नायो एन्ड चेस्टखौ नायो दा जोंनि STआव 153 मेलाव एन्ड फिमेलाव 145 सेन्टिमिटारखौ बिदों
जेनेरेलखौ आं बुंला नोंथांमोना नायना लादो स्क्रिनावहाय एन्ड फैबाय दानिया सेस दा बेयाव एसे गोनो गोथो जादों सेसआव हमना ला दा मेलावहाय 84 बिदों एन्ड एक्सपेक्ट खालामबाय 89 बे जाबाय इउआर जानो हागौ अके जेनेरेल जानो हागौ बाट जोंनि एसटिया गुबुन पस्टखौ नायोबा आसाम पुलिसफ्रा हमना ला 78आवहाय जोङो मोनो एन्ड एक्सपेक्ट खालामबा हमना ला 81 गाहाम मोनो दा 84 जानांगौबा जोंनि एसटिआव माखासे प्रब्लेमा जागोन अके खायसे खायसे माने रिजेक्ट जागोन दा बेखायनो कनसिडार थानांगोन जानो हागौ बेयो 78 एबा 79आव थाहैनाया मोजां जागोन अके मेलनि थाखाय देन फैबाय दानिया जोंहा दानिया फिमेल स' फिमेलाव 79 बेयावनो बिदों नै 79 आइजि नङा हिन्जावफोरनि थाखायबो आरो 84 गाहाम बिदों एक्सप्लेन खालामबा जानो हागौ आं बुंनाय बादि बे इउआरखौ बुंदों बाट एसटिआ एसे खम थानो हागौ अके दा बेखायनो जोङो उनावसो मिथिसिगोन अफिसियेल नटिसा फैयोबा फिन खनसेबाव दा फैबाय जोंहा फार्स्टआव फैबाय एग्जाम स' बे एग्जामाव 100 मार्क्सनि एग्जाम नालाय दा बिनि साबजेक्टआ जोंहा फार्स्टआव थाबाय जिके दा बे जिकेआव गोबां रोखोमनि हाबना थायो नोंथांमोननि पलिटिकेल थाबाय बा नोंथांमोननि कारेन्ट एफेयार्स थाबाय जिके थाबाय आसाम जिके बेनिफ्राय बिटिसि जिके बेनिफ्राय कालचारनि थाबाय बेफोरबायदिनो नेशनेल इन्टारनेशनेल थाबाय अके एन्ड फैबाय दानिया नेक्स्टआव बेनो जाबाय मेथ्स स' मेथ्स थाबाय बेनिफ्राय इंलिश थाबाय बे मोनथाम साबजेक्टनि सायाव माने कुइसनखौ दानगोन होनना बुंदों अके बेनिफ्राय एग्जाम पेपारा नोंथांमोना डिग्रियाव जुदि एसआइ लेभेलाव ग्रेड 1 खालामबा एचएस लेभेलनि कुइसन पेपारखौ दानगोन होनना बुंदों बेखायनो नायखादो एन्ड जुदि नोंथांमोना गार्डआव खालामबा स' बेहाय एचएस एलसि 10 पासनिखौहाय नायगोन होनना बुंदों नोंथांमोननि कुइसना दा बेखौ जों मिथिबाय बेयाव लिरनाय बायदिबा नोंथांमोननि एग्जामा कम्बाइन जाला एक्सट्रा जासिगोन फरेस्टआनो एक्सट्रा बेनिफ्राय ग्रेड 1आ एक्सट्रा दा बेनोमोन नोंथांमोननि माखासे डिटेल्सआ देन बेनिफ्राय 2019आव मोनसे ओंखारदोंमोन फरेस्ट नोंथांमोननि साख्रि दा बिनि थाबायनाय टेस्टआ जाग्रोदोंमोन जानांगौ सिगाङावहाय बिनि उनावसो एग्जामखौ लादों जानांगौ एबा लागौमोन दा बेनि सायाव आं बारा डिटेल्सखौ मोनासै मानो होनोबा बे समाव आंहा इउटुब चेनेल गैयामोन दा बेनोसैमोन नोंथांमोननि माखासे डिटेल्सआ दा जायफ्रा बुजिबाय कमेन्ट्स खालामदो आरो जुदि नेक्स्टआव गोदान अफिसियेल नटिस फैयोबा नोंथांमोनजों आपडेट लाबोगोन दा बिनि सिगां नोंथांमोना जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो साख्रिनि आपडेट नोंथांमोना मोननो हागोन